ओंखाम रानगासिनो दं नै बाजैमोना बे अनलाजों दाउ दङ लोगोसे जोगोनारजों मटर सयाबिन दा जोंना बिदाय जासिगोन जोंना बिदायाव नै Pansil fungbaयनि चेनेलनि थ्रुयैनो जाजोबगोन आरो ना साहागलायाव आथिं मेराय मेराय साहा लोंनायखौ जादाब दोनथ'दो बर'फोर जादाब दोनथ'दो हाथि बुद्रु बुद्रु जुलांनायखौ जादाब गारथारदो बर'फोर जादाब गारथारदो साहागलायाव आथिं मेराय मेराय साहा लोंनायखौ जादाब दोनथ'दो बर'फोर जादाब दोनथ'दो हाल खदालाव गोसो होदो बयबो मावनाय दांनायाव गोसो होदो फिसा फिसौखौ लेखा फरायनायाव थुलुंगा होदो दे आइफोर थुलुंगा होथारदो खुलुमबाय नोंथांखौबो खबरबाय आंनि बे सेकेन्ड चेनेल पि नार्जारि ब्लग चेनेलाव दिनै आं दंफैयो बरबारियाव बेहाय बैसागो फोरबो खुंदों माने दिनै मोसौ बैसागो मोसौ थुखैनाय जागोन बे बायदि बायदि जागोन दा बेहायनो आं माखासे ब्लग भिडिअ बानायनो नागिरदों माखासेखौथ' आंनि चेनेलाव नुखागोन प्रान्जन नार्जारियाव आं दा बेहाय माखासे ब्लग भिडिअ बानायनो नागिरदों नायबानो जाबाय नै नोंथांमोन देखायगासिनो दं बेनिफ्राय जोङो ब्लगखौ स्टार्ट खालामसै आरोना बेखिजा गोबां आलासिफोर दंफैयो नै आलासि फैदों आरो बेहाय नै बे गुबुन गुबुन बाथौ गौथुमनिफ्राय फैदों बे जाबाय बाथौ मन्दिर नैबेहाय माखासे आलासिफोरा जिरायगासिनो दङ नायबानो जाबाय आरो नै बेखिजा आरो संखावगासिनो दङ बेखिजा मा मा संदों होनना बुंबाथाय बेखिजा संदों दिंखिया मा दंमोनलाय दिंखिया दाउ दालि बयलार आरो नैबे जाबाय राङालावजों अमा बेदर नामा मिरामिस बियो आरो नैबे जाबाय सयाबिन फान्थाव आरो नैबे जाबाय अमा बेदर दाउ बेदर नायबानो जाबाय नै आरो नै एसे जोंना मेना बेसो अरिजिनेला बेसो आसोला एम' राजाया दा बिदिनो सोलिगासिनो दङ दा एम' राजाखौ लोंनानै मोसासिगोन एसे बैसागोनि नेमखान्थि बायदियै जोंनि बैसागो फोरबोआ एम' राजा गैयाबा जाया जाय बिथांमोना लोङा बिथांमोना गाज्रि मोननाङा मानोना जोंना बैसागोआव बाथौ धोरोमनिया जोंना एम' राजा गैयाबा सोलिया आरोना नेक्स्ट आरो जोंना दल पार्टि दङ मिउजिक पार्टि नायबानो जाबाय नै लागासिनो आरो नैबे गेजेराव जोंना एक्ट्रिस फिसा दङ आरो दङ जोंना रिपर्टार आदाया दिनै एसे मेंनानै दङ मोजाङैनो दंना आदा जों फैयो एम' राजाखौ लोङा एम' राजा दं आरो जोंहा आदा दं बेहाय आदा रबिन्द्र होनो गोदो जोंनि सिनियरमोन बिथाङा बाथौ आश्रम बर्मायाव जों एखेलगे फरायोमोन लागाव
दा जोंहा गोखा गोखै जानाय आफाराय जासिगोन बे एमरा जा एसे थागोन आरो माखासे जानो लोंनाय थागोन बिदिनो सोलिगासिनो दङ नायबानो जाबाय नै सोरगिदिं गोजा जों दा जिरायनानै दंथ'यो दसे ओरैनो नोंथांमोना मोसानांगौ मा गानाव मोसायो नोंथांमोना केसेटआव लागायनांगौ मोनसिं सिं मा गामि होनदोंमोन आदा मोनसिं सिं नोगोर मोनबाथि बिथांमोन मोसाखावरिफोरखौ आइजोफोरखौ मोसानो थाखाय हांख्रायनाय जाबाय आरो थाबैनो मोसानांगौ बिनि उनाव जोंनि हाबाफारि बायदि जोङो जोंनि हारिमु जोंनि बर' हारिया जिथु जोङो बैसागु फोरबोआव जोङो माबायो बाहायो बा लायो बेखौ दा थिग थियारि खालामनो थाखाय आं खावलायनाय जाबाय नैबे जाबाय मोनसिं सिं नोगोर मोनना मादै मोनसिं सिं नोगोरमोन मोनसिं नोगोर बाथौ मन्दिर मोनसिं नोगोर बाथौ मन्दिरनि बिथांमोना बोथोर थांसै थांसै मोनसे आंलाय दिनै दावा गाबजेनलायबाय बोथोर थांसै थांसै मोनसे आंलाय दिनै दं गाबोन दं लेना दंसै आंलाय नायनो फैसै मोनसे आंलाय माथा गुनासो जोबलायलांबाय आदा लाव फान्थावासो रागलांबाय माथा गुनासो जोबलायलांबाय जोंना दा नै जानाय लोंनाय हाबाफारिया जागायबाय बे दङ जोंहा फुंखा आरो लोगोसे जोंना नै एमराजा दङ जागायसिगोन जोंनिया जानाय लोंनाया आंबो एसे बोस्रा लाग्रोनि गरम जानाय बायदि
जोंना नैबे फुंखाजों अमा बेदरा सफैलायबाय जानोसै जोङो नै आरो नैबे जाबाय जोंना माइब्रा रोसि बेखौ जों जानोसै गरदसे लोंनोसै ओमफ्राय आरो मोसानोसै नैबे सोलिगासिनो जोंना जानाय लोंनाय जानायाव दङ जोंहा अनलाजों दाउ अमा बेदर भाजा लोगोसे मिरामिस भाजा जाहैबाय जोगोनार सयाबिन ओमफ्राय मटर बेबायदिनो सोलिगासिनो दं जोंना बेबायदिनो जानाय लोंनाय सोलिगासिनो दङ आरो नैबे गोजा मोसागासिनो जोंना नै मोसानाया जोबथ'वाखै दाबो नैखिजा जागासिनो दङ दा मानसि प्रग्राम दंबा खोन्थाबावनोसै आरो जुदि प्रग्राम गैयाथाय बेनो फोजोबबाय दा जोंना बिदाय जासिगोन जोंना बिदायाव नै
फांसल फंबायनि चेनेलनि थ्रुयैनो जाजोबगोन आरो ना आरो जोङो इयुनाव मोनगोन जों बे बिथांमोनखौ मोजाङै माबानो हायाखिसै सोरबा एसे फालि फालि जागोन आरो आंखौ लाखांबायना आं लकेलनि सिखा एसे जानाय लोंनाय एसे उसुबिदा सुबिदा नङा बिराद मोजां आरो उनाव लागाल मोनबावगोन होननानै आसा खालामबाय सेन्ट्रेलावबो एसे ओंखारहैब्ला मोजां जागोन मेनि बेसेबां थारिखआव वाट्सएपआव दा जों लाथ'नो हायाखै